आरोबाव लोगोफोर मोनसे आपडेटआ जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ मेट्रिक एग्जामा जाया होननानै बुंदोंमोन बबेखानि जाया होनना डाइरेक्ट बुंदोंमोनबाबो मोनसे किन्तुबो लाखिदोंमोन गोसोबा सेबाया बे एग्जामखौ फाथिनाय बर्डआ बे एग्जामखौ फाथिनाय मासे बाथ्रा बुंदोंमोन ना मोनसे कम्बाइन खालामनानै मोनसे बर्ड खालामगोन काउन्सिल आरो सेबा नाथाय जों मिथिबाय जिहेतु गासै इन्डियायाव मोनसेबो स्टेटआव मेट्रिक एग्जामखौ गैया खालामनाय जायाखै बेनिखायनो आसामावबो बेयो माबायदि जोबनो हायो स' बे बाथ्रायाबो मैया नटिफिकेसन ओंखारदों सेबानिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बे नटिफिकेसन बादियै बे बाराव एसे डिफरेन्ट नंगौ नाथाय सबसे मेन बाथ्राया जाहैबाय HSLC एग्जामा जाफिनगोन HSLC एग्जामा जाफिनोबा जुदि जाफिनोबा बेवहाय थारैनो टप जितु टप सायख'यो जायखौ जों स्टेन होननानै बुङो बेफोरबो थाफिनगोन जानांगौ मात्र बेवहाय इसे सोलायदों बै जि गांब्रै साबजेक्ट बेवहाय एडभान्स मेथामेटिक्सनि बाथ्रा बुङाखै बबेखानि बै जि गांब्रै साबजेक्ट ससियेल साइन्स इंलिश साइन्स आरो मेथामेटिक्स बे गांब्रैयाव सिगाङो 90नि मादाव 45आ मामोन सर्ट कुइसनमोन बहाबा इसे लाइनसे लिरनाय दंमोन बहाबा येस नो टाइपनि माने सायख'नाय दंमोन मा होनो मोनब्रै अपसन होननानै मोनसे सायख'नाय दंमोन अब्लिक होननानै मोनथामनिफ्राय मोनसे सायख'नाय दंमोन लांदां जायगा सुफुंनाय दंमोन बेबायदि दंमोन नाथाय बे बाराव इसे डिफरेन्ट खालामदों मा बे बाराव डिफरेन्सआ बेनो OMR लानानै फैदो बेवहाय 50% OMR जागोन OMR आव माने डार्केनिं खालामनांगोन बेवहाय 50%आ लिरनाय जागोन डेट मिन्स 50% मिन्स बेवहाय 50टा कुइसन ना 45टा कुइसन बे बाथ्राखौ बेवहाय क्लियार मेनसन खालामाखै बबेखानि जों मिथिगौ 10 मार्कआ इन्टारनेल एबा प्रेक्टिकल जायो बेनिखायनो जुदि 90 मार्कखौ जोङो हमनानै लायोबा साप'ज 90 मार्क्सनि जागोन एग्जामा थियरि एग्जामा बेबायदिब्ला 45 मार्कआ OMR जागोन आरो बाखि 45आ जागोन माने लिरनाय एसे टाइप होननानै जों बुंसिगोन स' बेबायदि जागोन बै गांब्रै साबजेक्टआ बाखिया एसिटिस जागोन नाथाय बे बाराव मोननैसो क्राइटेरिया लाखिदों बै क्राइटेरियाखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन माने बे बाराव सोर गथ'फोरा एग्जाम होनो मोनगोन सोरबाफोर जुदि फेल जानाय दंबा बिसोरनि क्राइटेरिया माबायदि बेवहाय होनदो से नाम्बार होनदो The students who appeared in Unit Test 1 except those students who were unsuccessful in HSLC examination 2023 and are regularly attending in classes and who will appear in subsequent examination like Unit Test 2, second Unit Test, half-yearly examinations and pre-board examination. थारै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जाय Unit Test 1 खौ होदो नङा होमबा जाय Unit Test 1 खौ होदो किन्तु रेगुलारलि एटेन्ड खालामनांगोन स्कुलाव बेखौनो बुंनो नागिरदों रेगुलारलि एटेन्ड खालामनांगोन सेकेन्ड Unit टेस्टखौबो होनांगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा होनदों मा हाफ इयारलि एग्जामखौबो होनांगोन प्रि बोर्ड एग्जामखौबो होनांगोन आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदो बेवहाय नाय द आनसाक्सेसफुल अफ HSLC एग्जामिनेशन अबयसे से नाम्बारनिया मेट्रिक फेल जानायफोरनि थाखाय नङामोन बिदि मेट्रिक होयिफोरनि जानो हागौ हा माने जायफोरा माने फरायबाय थादो ओरैना बुंनांसिगोन रेगुलार फरायबाय थादो बिथांमोननि थाखाय नै नाम्बारनिया जाहैबाय मा द आनसाक्सेसफुल कैंडिडेट्स अफ HSLC एग्जामिनेशन 2023 who are re-admitted in class 10 but could not appear in Unit Test 1 फर्स्ट Unit टेस्ट खौ लिराखै have to attend classes खोथा गैया होनो मोनाखैबाबो खोथा गैया नाथाय क्लासखौ एटेन्ड खालामबाय थानांगोन also appear in half yearly examination Unit Test 2 and pre-board examination नाथाय हाफ इयारलि एग्जामखौ लिरनांगोन लोगोसे सेकेन्ड Unit टेस्ट आरो प्रि बोर्ड माने मेट्रिक HSLC एग्जाम जानायनि सिगां जि प्रि बोर्ड एग्जाम जायो बेखौ एटेन्ड खालामनांगोन स' नोंथांमोना स्क्रिनाव होदो नोंथांमोना गाव आइडिया खालामना ला आंनि बुजिनाया गोरोन्थिबो जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय जाय मेट्रिक एग्जामखौ जोङो गैया होननानै सानदोंमोन बै मेट्रिक एग्जामा बबेखानि मेट्रिक एग्जाम माने HSLC एग्जामिनेशन बिखोन्दो बै एग्जामा जाफिनसिगोन गोबां डाउट गोनो गोथो जाबाय थादोंमोन फरायसाफोरा मानोना जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा जाय बाथ्राखौ बुङो बेनो फाइनाल बायदि जायो नालाय नाथाय बिथाङाथ' बुंदोंमोन এই বছর মেট্রিক নহব মানে মেইন স্ট্রিম মিডিয়াव नेशनेल मिडियावबो फैदोंमोन बे बाथ्राया नाथाय मोनसेबो स्टेटआ HSLC एग्जामखौ गैया खालामाखैमोन नाथाय आसामा हारसिं माबोरै बिखौ गैया खालामनो नाजादोंमोन आंथ' मिथिया बेनिखायनो जों अरायबो फरायसाफोरखौ बुंबोदोंमोन जे HSLC एग्जामा जानायनि 99% चान्स दं मोनसेल' स्टेटआ बेखौ मेनेज खालामनाया पसिबल नङा मानोना फरायसाफोरनि फिउचार लाइफनि बाथ्रा थायो एडमिशननि बाथ्रा थायो हायर सेकेन्डारि जुदि जाजोबोमोनबा बे जुदा बाथ्रामोन मोनफ्रोम हाई स्कुलाव जुदि हायर सेकेन्डारि जानायमोनबा बे जुदा बाथ्रामोन बेनिखायनो बाध्य जादों
फोसावनो सेबाया बे बाथ्राखौ स' आं बेखिनियाव फरायसाफोरखौ बुंगोन जायफोर नोंथांमोना फरायनो जालदाब जुलदाब गारनानै दोनदोंमोन नोंथांमोना दिनैनिफ्रायनो फरायदो नङाबा जोबोर खैफोदाव गोलैनो हागौ मानोना फेब्रुवारियावनो जागोन एग्जामा मानोना इलेक्सन फैगासिनो थादों एप्रिल मार्च एप्रिलनि गेजेराव इलेक्सना थारैनो जागोन एमपि इलेक्सना थारैनो जागोन अब्ला बिनि सिगां एग्जामा जानांगोन बिनि उनाव लाङोबा मे जुन मोनहैगोन बेनिखायनो एग्जामा जानुवारि फेब्रुवारियावनो जानायनि 99.99% चान्स दं बेवहाय सेबानि नटिफिकेसनावबो बे बाथ्राखौ बुंखादों बेनिखायनो नोंथांमोना अरायबो साननानै ला मेट्रिक एग्जामा जाथारसिगोन जायफोरनि न'खराव HSLC एग्जाम लिरनो गोनां फरायसाफोर दं नोंथांमोना हुसियार जादो सांग्रां जादो बे एग्जामा जाफिनसिगोन जायफोर नोंथांमोना दुखु जानानै दंमोन माने मेट्रिकखौ लिरनो गोसोमोन HSLCखौ लिरनो गोसोमोन गैला मा जाबावगोन होननानै टेनसन जादोंमोन नोंथांमोननि थाखायथ' बे भेरि गुड निउस आरो बे बाराव OMR जागोन बे OMR जानायाव मोनसे गोरोन्थि खालाम फरायसाफोरा जायफोरा OMRआव दार्केनिं खालामनायनि अभिज्ञता गैया बिथांमोना खिन्थु भुल खालामनायनि बहुत चान्स दं मानोना बिथांमोना मा खालामो OMRखौ माब्लाबा माने गल होनायाव गोरोन्थि खालामो माब्लाबा मा खालामो माखौबा नांगौ माखौबा होफ्लाङो बेनिखायनो जोबोर हुसियार जोबोर तिरकाल जानो हागौ OMRनि एन्सारखौ नोंथाङा मिथिगौ नाथाय नोंथाङा होफ्लांनायनि बहुत चान्स थागोन स' बेखिनियाव जायफोर नोंथांमोना OMR होना मोनाखै नोंथांमोननि थाखाय एसे आं दिन्थिनाबो होगोन बर्डआव नोंथांमोना नाय खायसेफोरा OMRखौ मा हमना लायो मोनसे OMR हा OMRखौ खायसेफोरा मा खालामो नोरै होना फैयो नोरै ओरैल' होना फैयो बेबो गोरोन्थि आरो खायसेया मा खालामो ओरै होना फैयो बेबो रं गोसोआव लाखि नोंथांमोना मिथिखागौ दे थेवब्लाबो आं बुंदो खायसेनि बिमा बिफायाथ' मिथियाबो जानो हागौ खायसे ओरैबायदि गथ' थायो माने जेबो नलेजआनो थाया बिनि थाखाय आं बुंदो जायफोरा रोंखागौ नोंथांमोना जेबो इग' जानाङा नोंथांमोना जेबो हिंसा जानाङा स' जायफोरा रोंथारा बिथांमोननि थाखाय खोथायदो जायफोरा रोंथारा बिथांमोननि थाखाय जायफोरा रोंथारा बिथांमोननि थाखायसो आं बेखौ दिन्थिदो दे आरो खायसेया मा खालामो माने खालामो ओरै खालामो खिन्थु मा जायो ओरै खालामनानै बाङाय ओरै थायो बेबो गोरोन्थि बाङाय व्हाइट थायो एक्जाक्ट मेथडा माबायदि नाय आरो नोंथांमोना हायोबा ओरै साइडनिफ्राय खालामग्रो ओरै हायोबा साइडनिफ्राय खालाम ओरै साइडनिफ्राय खालामनानै लास्टआव गेप्स थानायफोरखौ ओरै खालाम स' नोंथांमोना साननाङा जे माने रोंखानायखाय जेबो दिन्थियाबाबो जागोन बिदि नङा नाथाय बहुत रोङि मानसिबो थायो माने हानानैबो मा खालामो एग्जामाव जोबोर गिदिर गोरोन्थि खालामो माने कमप्लिट जानांगोन जेबो व्हाइट पार्ट थानो मोननाय नङा बेवहाय OMRआव व्हाइट पार्ट थानो मोननाय नङा आरो बबेखानि नोंथांमोननि फोरोंगिरिया बेखौ फोरोंखागोन थेवब्लाबो आं एडभान्स नोंथांमोननो फोरोंबाय OMR बेबायदि OMRआव होनांगोन आरो बै OMRआ थांलाना गुबुनाव थांनो हाया आरो डाबल जानो हाया गोसोआव लाखि मोनसेया गोरोन्थि जाबाय बिखौ दाननानै गुबुनाव होयोबा बिबो रिजेक्ट जागोन स' डाबल होनो मोना OMRनि रुल्सआनो बेनो मोननै होनो मोना आरो लोगोसे नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि OMRखौ काट पेन्सिलजों होनांगोन ना कलमजों होनांगोन बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरोंगिरिया खिन्थानायनि उनाव नोंथांमोना मा खालाम कुइसन पेपार गिबियाव जिहेतु 16 पेज होगोन ना 16 पेजनि मोनसे कुइसन पेपार होगोन जेराव माने अपसनेल गोजा जागोन होनना बुंदों 16 पेजनि बै 16 पेजनि जिमानखिनि कुइसन दं बिनि एन्सारखौ गिबियाव दिहुननानै ओरै टिक लाग्रो लानायनि उनाव नोंथांमोना मा खालाम काट पेन्सिल लानानै मा खालाम नोंथांमोना माने काट पेन्सिल लानानै ओरै फिसा दद होना ला जाय एन्सारा बिनि उनाव खनसे चेक खालाम भुल जादों नामा ओरै दद होना लाग्रो कलम दोनोङा दे कलम दोबा रिजेक्टखा काट पेन्सिलखौ बाय खोमोरफिननो हागोन ओरै गोसायना थाबना नाङा लासैल' नांब्रोद दिहुनना ला उनाव माने दार्केनिं खालामनायाव थांगोन माबा कारनाव जुदि भुल जादोंबा बेखौ नोंथाङा कारेक्सन खालामफिननोबो हागोन स' जायफोरा फरायसा नोंथांनि थाखाय बेखौ बुंदो आरो जायफोरा बिमा बिफा नोंथांमोनाव सोलोंनाबानो जाबाय एन्सारखौ दिहुनना लाग्रो बहि पेपाराव ओरै टिक होनानै हमना ला ABCD हमना ला एन्सारा बियाव बेखौ ओरै होना लाबाय सबनिखौबो जिमानखिनि हायो नोंथाङा होजोबना लाबाय फार्स्टआव 45 ता बा 50 ता जिमान कुइसन दङ बबेखानि 45 जानो हागौ बै 45 नि 45 ताखौ दिहुनना ला एबा 20 ताखौ दिहुनना लाग्रो जिमानखिनि हायो नोंथाङा दिहुनना लानानै जाय एन्सारखौ बिराद मोजाङै नोजोर होनानै ओरै जिहेतु ओरै थागोन नालाय OMRआव ओरै थागोन ओरै मोनब्रै अपसन थागोन बिनि जाय मोनसे हमना ला B बा नोंथाङा बियाव ओरै लासै ओरै होना लाबाय नङा होमबा बिनि उनाव गल खालामबानो जाबाय स' जायफोरा OMRखौ दार्केनिं खालामफेराखै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ
नोंथाङा गाज्रि दामोन जायफोरा रोंखागो स' जेसेबां हाय शेयार खालामनानै हो फरायसाफोरा मिथिगो सानोबाबो गोबां समाव गोरोन्थि खालामो इसेबो बेबायदि व्हाइट पार्ट थालांनाङा रुल्सआ बियो जिहेतु बेखौ अप्टिकेल मार्क रिकगनिशन बेखौ कम्पिउटारावसो चेक खालामनाय जायो स्केनिं खालामनाय जायो बेखौ मानसिया नाया बेनिखायनो नोंथांमोना बेयाव हुसियार OMR ओरै बोदलानोबो मोना नांलानोबो मोना बहुत हुसियार OMR खौ थननोबो मोना खननोबो मोना गोसोआव लाखि OMR खौ नोंथाङा ओरै गेजेराव ओरै खनना होबा जानाय नङा हमना ला OMR गेजेराव ओरै खननानै होबा बियो रिजेक्ट OMR खौ माने फायखननो हाया स्ट्रे मार्क बोदलानो हाया जेबो खालामनो हाया बेवहाय नोंथाङा सब अनलि डार्केनिं बे डार्केनिंआबो बाहेरावबो थांलानो मोना आरो बै डार्केनिं खालामनो मोना खाथिनि मोनसे खालामखानो नांलायनो मोना स' बेबायदि बहुत बुंबाय स' जायफ्रा मेट्रिक लिरगोन नोंथांमोननि थाखाय भेरि गुड निउस बिदिब्ला फरायसा नोंथांमोन लोगोसे लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि नायनानै माबा मोनसे नलेज मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव खुलुमबाय